गाइस पाहारा नायखादो बाख्लायनांगो हि दैयानो गैया दख' इनो ज्राव ज्राव होनदो दख' ओं गैला जि साफा ओं उल्था खर बारलां मोनि खानाय इयावनो इमान गोजौआवनो सायाव गारि सलिदोहाय साफा नुदोना गाइसमोन आं खनसे ब्लग लाबोखांखाबाय हेलौ गाइस गोबावनि उनावसो ब्लग भिडिअ लाबोलायबाय दिनै दायो आं दंफायो दारागाव आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं खनसे भिडिअ होखांबाय दे दारागावखौ दिनै खनसे फैबावबाय नेक्स्ट मिनिसोबाय आङो नै बे जाबाय दारागाव पाहार नोंसोरखौनोथ' खनसेबाय दङ जायगाखौ मोजां नुदोबा कमेन्ट खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो गोसो गोथारै गावसिजोबना लाबायदो नामा नायलांबाय थादो दे गाइसमोन गोबावनि उनावसो ब्लग भिडिअ लाबोबाय दिनै नै जाग्रा जुग्राबो लाबोखादो जों मिथाइ माइबा माइबिबो लाबोखादो जाग्रा जुग्रा दाय उखैबा थिगसे जानोसै दुगैनाय जायोना जाया नायलांदो दे गाइस नायनोसै दुगैनाय जायोना जाया नायलांबाय थाबानो जाबाय मानसिफोर जासाबदो एसे नै गाइसमोन जों मा लाना फैखादो नै जाग्रोनोसै जनानै लोंग्रोनोसै मानसिफोरखौबो नायना लादो एसे माइ गायनानै गोसोम गोफा जाजोबनाय नै ओइ नैखि दायो दुगैनोसै आरोना जाखांना थिगसे Aduh kayak leleng sila do. Guys, longsay. Masa na din nga? Mikay. Kasi ano lang gasino. Gasino. Ladali ladaw. Badole lang kasi. Ikalenggra na ni dugin si jenga. Nay lang gari ko bola dum joko. Này làm mít thai làm ra phải về mà lại ấy à con đang ăn đâu vậy gì nè sos malah na mít thai sakra tuy pun ăn được sos malah nè sos malah na mít thai này đang sos mai đi về sos malah na mít thai này đang bây giờ cái gì mít thai giặt được đủ cái gì nữa xin nào à biar lapan aja biar aneh deh biar ini orang tan biarin gue dah kasih tuplan jangan sini kasih nih bilang ya kasih dami nikah le sos malah le dami gimana le गैलालै नै लोगोफोर माबा दारागाव ग्रासलेन्ड जाजोब्बाय नै सर दैयानो गैया दख' बारा सान्दुङाबो दि ओरैबायदि गोसाखा थरमाय पाहारा जि साफा नै गाइस नैनो तामान दुगैदोलै मालाय दैया बारा गैयालै एसे थौले नै मालाय रमान्टिक जालायलायबायदों खानिबो रमान्टिक जालायलायबायथादो दुगैदो इनो गैला गोजौआवबो गाखोजायो ओइनो तामान दुगैदो नैलै आइ मेना मुना बोरै उन्दुलायदो टेन्डार दुखादो नै गुसु गुसु
थान्दा थान्दा नै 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 मालाय दुगैसोदों Apa dia? Guna. Ay. Hi guys, dia guna tu sini. नहीं हल्ला है हर हर दे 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 मोजां ज'जोबबाय नै दे दे ज' नै दामाम दुखादो गरम बोथोरनि गाइस दामाम जोंबो दुगैनायदो गाइस ससमा लालायदो आना गस्ला जिबायला आंनिफ्राय फिसालाय बिनिफ्राय फिसा आङो दामाम मिदुखादो नि मालाय पस्ट लाग्राया दारागाव दुगैगासिनो देनां होफैनांगोन ना आन्दुना थानोसै दसे उन्दुना थानोसै बा खोमा जोंनि सिङाव खिथिबायदों तामान मानसि दुगैगासिनो गाइसनो पिलु पिला नै दुगैगासिनो मालाय दारागाव जाय गरम जादों दुगैनो खारबोखा जाय गरम जादों दुगैनो फायखा लोगोफोर दिमाना मेनासो मायबा माखासे फैबाय नालाय नुखाबाय थादों आन्दुनानै दुगैबाय थानोसै नै
Jis siapa bandera? Bandera jis siapa nih? Oleh deh, ini bandera. Wih nih, gila, ada yang terbakar lang deh ini nih, lau kop nih.